खुलुमबाय स्टुडेन्ट आं राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मख'दों जे बे समाव बड'फानि आदर्श थामहिनबा बे समाव बड'फाया बर' हारिखौ गेरेमसा खालामनो नायगिरनाय जे मोन्थोर आरो बे मोन्थोरनि गेजेरजोंनो बर' हारिनि खना खनला थामहिनबा बे समाव हादरनि खना खनला थानाय बर'फोरा बे आदर्शखौ लानानै बे समाव खोमथायै गसंथानानै बर' माहारिखौ बा थामहिनबा बर' होनानै गावखौ बर' होनानै सिनायथि लानानै बे समाव जिउ खुंनानै दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। बड'फाया जि सेल्फ डिटारमिनेशननि खोथा बुंदों, आत्मनियन्त्रणनि खोथा बुंदों, जातीय सत्तानि खोथा बुंदों, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट आरो यूनिटी थ्रू स्ट्रागल बे स्ल'गान आरो मोन्थोरजोंनो दिनै आसामाव भारताव थानाय बर'फ्रा बे बेंगलाव था, मेघालयआव था, नेपालनि जापा ओनसोलाव थानाय मेसेयानो जा, बांलादेशआव थानाय बर', आसामाव थानाय जिखि ओनसोलाव बर' हारिया दिनै खौसेयै बे मोन्थोरजों आत्मगौरबजों थांनानै थानो थाखाय दिनै साहस मोनबाय आरो बेनिख्रुइ बर' हारिनो आरो मा नांगौ। जाय हारियाव बड'फा बायदि बा बड'फानि आदर्श दं बे आदर्श बायदियै बे समाव खामानि मावदों। दा बैफोर हारिफोरनि गेजेराव बर'नि बिफा थामहिनबा बड'फा बे बड'फानि आदर्शखौ लानानै बुहुमनि खना खनला रायजो जानाय बर'फोरा बे समाव गोथाङै बा थांनानै दं होननानै बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा गावखौ सासे बर' होननानै सिनायथि लानानै बे समाव थांनानै दं, थामहिनबा जिउ खुंनानै दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। आरो बे समाव बर' हारिनि गेजेराव थामहिनबा गोबां सोमावसारनाय जाबाय आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों बड'फानि जे मोन्थोर बे मोन्थोरजोंनो दिनै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर थामहिनबा बे समाव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। जे बड'फानि आदर्शजों लामा हान्थिनानै जों मोनथाम गोरोबथा मोनबाय। राजनैतिक भाबै जोङो सेल्फ सास्टेन आरो मजबुत जाबाय, आल्टिमेट थांखियाव थांनांगौ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बुहुमनि खना खनला रायजो जानाय बे नेपालानो बुं, बेयो गलाघाटआनो बुं, बे गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' माहारियानो बुं, बे माहारिफोरा बड'फानि आदर्शखौ सिगाङाव दोननानैनो बिथांमोना रायजो जागासिनो दं आरो दिनै बिथांमोना बर' हारिखौ फोथांना लांगासिनो दं होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। आरो बड'फानि आदर्शजोंनो बे समाव बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोननो हाबाय होननानै गोनां बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। गलाघाट जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जुथुमायाव बाहागो लानानै बेफोर गोनां आयदानि सायाव बाथ्रा बुंथियो बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जुथुमा सुङाजान नैबे जायगायाव धनस्रि आरो दैयां बे दैनि साखाथियाव थानाय जि मोनसे समायना जायगा बेयाव देग्लाय बोसोर बिथांमोना खुंफुंदों आरो बेयाव बाहागो लानो मोननानै थारैनो आं गोजोननाय मोनदों। थारैनो बर' हारिनि संसार जानाय जिउ खुंनाया मख'नो गोनां जे जोङो बुरलुंबुथुर सेरफांनि साहा आरो खोलाहा बे गुवार ओनसोलाव माखासे ओनसोलाव जों कन्टिगुवास एरिया हिसाबै जोङो बेयाव थागिबि हिसाबै जों जिउ खुंनानै रायजो जानानै दङ आरो माखासे ओनसोलाव जोङो एसे सेरखाय बेरखाय सेटेलाइट महराव जोङो जिउ खुंनानै दङ। थेवबो बड'फाया जि सेल्फ डिटारमिनेशननि खोथा बुंदों, आत्मनियन्त्रणनि खोथा बुंदों, जातीय सत्तानि खोथा बुंदों, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट आरो यूनिटी थ्रू स्ट्रागल बे स्ल'गान आरो मोन्थोरजोंनो दिनै आसामाव भारताव थानाय बर'फ्रा बे बेंगलाव था, मेघालयआव था, नेपालनि जापा ओनसोलाव थानाय मेसेयानो जा, बांलादेशआव थानाय बर',
आसामाव थानाय जिखि ओनसोलाव बर' हारिया दिनै खौसेयै बे मोन्थोरजों आत्मगौरबजों थांनानै थानो थाखाय दिनै साहस मोनबाय आरो बेनिख्रुइ बर' हारिनो आरो मा नांगौ दा बेखायनो आङो बुंनो सानो नेलसन मेन्डेलानि आदर्श महात्मा गान्धीनि आदर्श राष्ट्रबादनि भारतनि जे सुबुंफोरनो होदोंमोन बा से गुवेभारायानो जा माव जेदुंआनो जा फिडेल केस्ट्र'नि बाथ्रा जिखिनि बिश्वनि बिख्यात रिभलिउसनारिफोर दङ बिथांमोननि जि प्रिन्सिपाल आइडिय'लजिया जि मोनसे बिथांमोना आदर्श होनानै गालांबाय बर' हारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श बे आदर्शजों दिनै आवगायनानै मोनसे आल्टिमेट स्टेटासाव जों सफैबाय आरोबाव जोङो आवगायलांबावनांगोन दा बेखायनो सोरबाया बुंनो हागौ जे बर' हारिया मा दङ आरो आङो स्पष्टयै बुंगोन जे बड'फानि आदर्शजों लामा हान्थिनानै जों मोनथाम गोरोबथा मोनबाय राजनैतिक भाबै जोङो सेल्फ सास्टेइन आरो मजबुत जाबाय आल्टिमेट थांखियाव थांनांगौ दा बेखायनो जाय हारियाव बड'फा दङ बिथांनि आदर्श दङ बर' हारिया जेराव जेखि थाया मानो सुङाजानाव 8-9 गामि दङ होनना बुंदों मोनसे सुङाजाना आन्चलिक कमिटि एबसु आरो साखाथियावनो रेल स्टेशन दङ थेवबो बे मोजोमसे बर' सुबुंफ्रा बर' हारिनि माहारिबाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जिखिनि माहारियारि आफादफोर दङ बिथांमोननि साहस आरो बिथांमोननि जे मोनसे हारिनि फारसे खामानि मावनाय बेजोंनो बिथांमोना गोख्रोङै गावखौ फोथांना लाखिदों आरो आत्मबिश्वासनि गेजेरजों थांनानै थादों बेखायनो गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा फिसा फिसा दख'राजों दाजादोंब्लाबो ओनसोला सेरखाय बेरखायब्लाबो आरो बेयाव नागा जि हाजो बा नागालेण्ड बर्डाराव थायोब्लाबो बिनि थाखाय जेबो गिनो गोनां गैया बर' कसारी काउन्सिलखौ मजबुत खालामनानै बिनि रक्षनाबेक्षन राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सोलोंथाइ जोंनि अर्थनीति गासैखौबो जोङो सेफगार्ड प्रटेक्शन होनांगोन आरो लोगोसेनो माहारियारि आफादफोरा जातीय संगठना हारिनि खैदां खैफोद जेंना जेंसि जिखिनि ग्रिभेन्सेस आरो जिखिनि इस्युस दङ बेखौ जों रिजल्भ खालामगोन आं बेखिनिखौनो खोथाखौनो बुंबाय गोजोन्थों